गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। बर' हारिनि थाखाय मान लाबोदों कृतिका बर'आ। फिन खेबसेबाव देरगानाय लाबोनो हादों बर'नि आगोमा फिसा कृतिका बर'आ। महाराष्ट्रनि नागपुराव खुंफुंजानाय पानासे मिस एन्ड मिसेस इन्डियायाव नलबारि जिल्ला काटाकुसनि कृतिका बर'आ फार्स्ट रानार आप आरो ग्लेमारास लुक्सआव गिबि सारियाव आवग्रिनो हादों। हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बादायलायनाय हारिमुआरि दिन्थिफुंनाय 2022 मायथाइनि पानासे मिस एन्ड मिसेस इन्डियायाव नलबारि जिल्लानि कृतिका बर'आ गिबि सारिनि बान्थाखौ आवग्रिनो हानानै बर' हारिनि गोग्गानायखौ लाबोनो हादों। मुलुगदांखा देंखोगिरि शाकिरा आरो मुलुगनां फुटबलार गेराट पिकनि 12 बोसोरनि संसारा गावस्राबाय। मुलुगनां फुटबल फोथाराव मिथिसार जानाय गुबुन सासे गोख्रों डिफेन्डार गेराट पिक आरो देंखो मुलुगनि मुंदांखा पप स्टार 2010 मायथाइयाव खोला आफ्रिकायाव जानाय फिफा वर्ल्ड कापआव अक्का अक्का मेथाइ रोजाबना मुलुगनाङै सिनायजानाय शाकिराया जोबथायाव गावसोर सानैनि जुलिनि सोमोन्दोखौ नागारलायबाय। सुलुंनि बायदिब्ला बिसोर सानैया थांनाय 12 बोसोरनिफ्रायनो सानै गथ' गथाय खांनानै संसारखौ रुजु रुमु जाबोदोंमोन। नाथाय माखासे जाहोननि थाखाय बिसोरनि सोमोन्दोआ गावस्रायो होनना मिथिनो मोनो। बिथांमोननि जिउनि लोगोरिया गावस्रानायखौ लाना बिथांमोननि लाख लाख अनसायारिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। BTR आव आरोबाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय मुगैथाव लाजिथाव जाथाय। खौरांनि बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय होनना मिथिनो मोनो। मिथिनो मोननाय बायदिब्ला श्रीरामपुर रेलवेआव मावग्रा शेरु खान मुंनि दुथाङा उन्दै हिन्जावसाखौ फुस्लायना जिनाहारि खालामदोंमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मेट्रिक आनजाद होनाय फरायसाफोरनि थाखाय गोनांथार खौरां। फैगौ 7 जुनाव फोसावगोन सेबाजों खुंजानाय गोजौ फरायसालि जोबथा आनजादनि फिथाइ। सेबानि अफिसियेल वेबसाइट www.sebaonline.org, www.resultassam.nic.in आरो बेजों लोगोसे SMS नि गेजेरजोंबो मोननो हागोन गोजौ फरायसालि जोबथा आनजादनि फिथाइखौ। नबजित नार्जारिनो आरोबाव बयबो फट हरलायदो। JTBनि DID लिटिल मास्टाराव बादायनाय नबजित नार्जारिनि फट होनाया दासिमबो फाइनाल जायाखै आरो नोंथांमोननि फटनि गोनांथि जाबावदों। फट होनायनि समा सुनिबार हरनि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम फट होनो हागोन। अन्नानै बयखौबो फिन फट होनो खावलायदों। होखानाय सम बायदियै 9152915246 नाम्बाराव कल खालामना फट होनो हागोन आरो G5 एप डाउनलड खालामनाबो फट होनो हागोन। गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव मैया गवालपारा जिल्लायाव गोदानै थिसनजानाय फोरोंगिरिफोरखौ लानानै दुधनैनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म कालचारेल कमप्लेक्सआव फोरोंगिरि जर'खा जथुम खुंनाय जायो। बे हाबाफारियाव दुधनै BO आरो लखिमपुर BOनि BO अफिसार मुर्सिमा रिता राभा आरो मुर्शिद देबानन्द बर', 32 नं दुधनै बिधानसभा बियाबनि MLA जादब स्वर्गियारिजों लोगोसे गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। राजखान्थिनि दुंबुर खौरां। BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ मोजां मोननानै 22 नं ककलाबारि बियाबनि गलागाव गामिनि गासै सा 15 जनसो सुबुंफोरा BPF दोलोआव आखाइ हमफैदों। दतमा बियाबनि MCLA प्रकाश बसुमतारी आरो बिजाथि शंकर बसुमतारी नुजाथिनायाव गासै सा 15 जन UPPL दोलोनि हेफाजाबगिरिफ्रा BPF दोलोआव आखाइ हमफैदों होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।